गिबियावनो आंनि चेनेल नायगिरि गासैबो रायजो राजाफोरनिसिम गाहाम हामग्लायनाय बावहरग्रोनाय जाबाय। दिनै नैबे फुंबिलि समसिमनि माखासे खौरां आपडेट्स जथायनानै नोंथांमोननो लागै लानानै फैदों। नोंथांमोना जोबजासिम जुदि नायलाङोब्ला गोबां खौरांफोर मोननो हागोन। आरो लोगोसे नोंथांमोननिसिम आंनि खावलायनाया बेनो, नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ सोरबाफोर साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामना लागोन होननानै आङो आसा खालामनाय जाबाय। गहपुर हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब लानानै फैदों। बिटिआरआव गोदानै सोसनजानाय गहपुर हालामाव बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ माखासे जौगाथायनि खामानि मावनायखौ नुनो मोननाय जादों। माखासे जौगाथायनि अन्थाइ खाम्फा गायसननायखौ नुनो मोननाय जादों। अडिट'रियामनि थाखाय 1 crore अन्थाइ खाम्फा गायसननायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे आलासि थाग्रा न' आरो दैमालु बड' गोजौ फरायसालिखौ लुफुंनो थाखाय 50 लाख रांनि अन्थाइ खाम्फा गायसननायखौ नुनो मोननाय जादों। आरो लोगोसे 15 लाख रांनि अन्थाइ खाम्फा गायसनदों गहपुर दखरा बाथौ थानसालिखौ लुफुंनो थाखाय। नेक्स्ट आपडेट, देरागावनि बालिजानाव मोनसे दुखुनांथावना जाथाय जादों। गंसे पिकनिक जानो थांनाय बासजों लोगोसे ट्राकजों सौग्रावलायनानै 19 सुबुंफोरा जिउ गोमानांबाय। लोगोसेनो गोबां सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों होननानै मिथिनाय जादों। मुंख'नो गोनांदि गंसे न'खरनिनो 5 सुबुङा जिउ गोमानांदों होनना मिथिनाय मोननाय जादों। गोबां दुखुनांथावना जाथाय। बे जाथायनि सायाव आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा, लोगोसे मिरुनि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल, लोगोसे गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांमोना गोथौ दुखु मोननाय फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसेनो थैनाय सुबुंफोरनि थाखाय साफायाव 2 लाख रां आरो जोखोम जानाय सुबुंफोरनो 50,000 रां अनसुंथाइ होनो फोसावनायखौबो नुनो मोननाय जादों। गोजान जायगायाव पिकनिक जानो थांनो ओंखारदों नामा? आथिखालाव जाफ्लेबाय थानाय लामानि जाब्रबथायखौ बिथा खालामनानै पिकनिक जानो थांग्राफोरनि सायाव गोदानै एसअपि फोसावनानै होदों आसाम सरकारा। जुदि पिकनिक जानो थांनोब्ला सान ओंखारनायनि सिगां एबा बांद्राय फुङाव 4:30 रिंगासोआव गारि सालायनो मोननाय नङा आरो बांद्राय खुवा खुनाय समाव गारिखौ सालायनो मोननाय नङा। पिकनिक जाखांनानै सोरां-बारां सान हाबैनि सिगांनो फैनांगोन। बे एसअपिखौहाय आसामनि गाहाय मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया फोसावनानै होदों। रायजोआव घुस लानानै खामानि मावनाया सोलिगासिनो। आसाम सोरखारा गोख्रोङै एक्सन लागासिनोब्लाबो आथिखालाव घुस लानानै खामानि मावनाया गोबां जाबोनायखौ जोङो नुनो मोनदों। थांलाय फैलायनि मुङाव 5,000 घुस लादोंमोन रङिया थानानि एसआइआ। बे समावनो रां लानाय समावनो हमजाबाय रङिया थानानि एसआइआ। नेक्स्ट आपडेट, गोजोननि नोगोर मुं मोननाय क'क्राझाराव सानसेनि उनाव सानसे गले गले मुगैथाव आरो दुखुनांथाव जाथायफोर जाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। सासे हेन्डिकेप हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाया रायजोआव दुखुनांथाव थासारि लाबोदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय 31 दिसेम्बर बोसोरनि जोबथा मोनाबिलि समावनो मेगन नुयै सिख्लानि सोमोन्दोआव बिगुमै जानाय धनु बर्मन मुंनि सुबुङा बिबोनांखौ जिनाहारि खालामनाया ओनसोल नाङैनो मुगैथाव थासारि लाबोदों। अल बिटिआर हेन्डिकेप एस'सिएशनआ जिनाहारि खालामग्रा सुबुङा जिउ जोबजासिम जेल जानांगौ होनना दाबि खालामदों। धनु बर्मनखौ दायो पुलिसआ खाबाय। बिटिसिखौ नर्थ करियानि किं जंनि बायदि सासन खालामनो नागिरदों नामा? बुंदों अमर सिंह ब्रह्मआ। साननैसो सिगां अमर सिंह ब्रह्म आरो दावराव देख्रेब नार्जारि बिथांमोन सानैनि हेंथायै मिरु एबसुजों लोगोसे दखरा एबसु आफादफोराबो सोंखारिनायखौ नुनो मोन्दोंमोन। मिरु एबसुनिफ्राय गोख्रोङै बुंनाय जादोंमोन दि एबसुनि दैदेनगिरिफोरखौ सोरबा गावथारोब्ला एबा बुथारोब्ला बिनि दायनिगिरिया अमर सिंह आरो दावराव देख्रेब बिसोर सानैया जागोन होनना बुंनाय जादोंमोन। बे बाथ्राखौ लानानै दुखु मोननाय फोरमायदों मानगोनां अमर सिंह ब्रह्मआ आरो बुंबावदों दि एबसुनि दिपिन बर'आनो पारफेक्ट नामा? जेबो गोरोन्थि गैया नामा? बिटिसिखौ नर्थ करियानि किं जंनि बायदि खालामनो नागिरदों नामा होननानै बुंदों मानगोनां अमर सिंह ब्रह्मआ। नेक्स्ट आपडेट, जोबथा नाथाय गासैनिफ्राय बर'फोरनि थाखाय दुखुनांथावनासिन आपडेट जागोन बियो। आसाम सोरखारा साख्रिनि फोसावलाय फोसावना होदों। गासै 5,550 फोरोंगिरिनि पस्ट ओंखारदों। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसोदि बर' बिजोंनि फोरोंगिरिनि पस्टआ लाजिथावना आरो दुखुनांथावना। मात्र 58ल' बर' बिजोंनि फोरोंगिरिनि पस्टखौ नुनो मोननाय जादों।
नोंथांमोननि स्क्रिनावबो होनानै होदों आरो आं फरायनानै होनि एसिस्टेन्ट टिचार एलपि स्कुल एसामिस मिडियामाव 3156, बेंगलि मिडियामाव 548, बड' मिडियामाव मात्र 46। बेनिफ्राय एसिस्टेन्ट टिचार इउपि स्कुल आसामिस मिडियामाव 673, बेंगलि मिडियामाव 302, बड' मिडियामाव मात्र 12। साइन्स टिचार इउपि स्कुल आसामिस मिडियामाव 310, बेंगलि मिडियामाव 68, बड' मिडियामाव नाथाय 00। हिन्दी टिचार इउपि स्कुल आसामिस मिडियामाव 230, बेंगलि मिडियामाव 103, बड' मिडियामाव नाथाय 00। बे साख्रिनि जि पस्ट ओंखारनाय बेयाव जोंनि बर'फोरनि थाखाय गोबां दुखु नांथावना होननानै जोङो बुंनांगोन। मानो होनना बुङोब्ला जों बर'फोरा सोलोंथाइ बिथिङाव आसाम सरकारजों गोबां गाहायाव खोख्लैनानै दोनजानाय बायदि जाबोदों। जोंनि बर' मिडियामखौ बर' बिजोंनि फोरोंगिरिफोरनि सायाव गुरुत्व होयिखौ जोङो नुनो मोन्दों, जायनि जाहोनाव दिनै 58ल' पस्ट बर' बिजोंनि फोरोंगिरिनि पस्टखौ जोङो नुनो मोननाय जादों। दिनैनि थाखाय आपडेट्स बेसेबांखिनियानोसै।